मी आपल्या ह्या जगात थांबे जोले मा फायल्यांखा कायशा मिशनरी स्कूल बाची कोंती मिशनरी स्कूल थांगे बुंग साने का बाची कोंती मिशनरी स्कूल आर थांगे आं इंटरव्यू रो फायदिका नों बाहायनो सेलेक्ट नाय नाबले हि जागे थां हाता बस इंटरव्यू रो बाय पे माले बे ब्यां आरो जागानि सामोन खायनैनि बाहानाजो आवाय बस हाजों नसि सेलेक्ट खायबाय लाहाफो हाय जोले लां माले दालासे एमे परे जारो सादला हाका ओपरै बहायनो हाकेसे हाय औ स्कूल फोरोंगानि टीचिंग स्टाफ नागा पाले बस आंला अर्जा करे करे नि इंटरव्यू कसं रोय फाइमाले समालियाता थू ते सिमप्रो वासेप्रो आं सामा हाय चैनल नि कक सि चैनल सिनांगो करे करे ने बयनाबले ने टेट खायजा बीएड खायजा दे टेट एग्जाम रजाक दे ब्रनि फोन गबले ने जाति गोष्ठी रौ नसि हाय सि स्कूल नि टीचिंग स्टाफ ना माते फ हाके बाक्सा बस मिशनरी स्कूल नि स्टूडेंट रो हिंदी बेंगली इंग्लिश रीडिंग समाया रो दंबायका ते खना माने आरजागाले जब्रे कहां सि टीचिंग स्टाफ ना जाते लिपस्टिक फोर थांजोले गबा आं सिलेक्ट मिलियाना को ना कपालवसी अनएम्प्लॉयमेंट के आंदोलन मा खाइने दसे सुजा ओंखना आनि दल रगो तंबायबदे मिशनरी स्कूल रगो निनि गाना गिनि रगनि स्कूल रगो फोरोंनाय र किसा कमेन्ट खायबेले बस सलारि माबो कमेन्ट खायदे आं शिबा मुसुगो हा नांनुनिया फाता आं तो सामंले फले फनां माया हाबा हा शिउ फातंग सेता बसलो सलारि मालाय बनेरा